लोगोफोर गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय। ओमफ्राय जों दा सिमलागुरियाव दंफैयो। माबायाव थांगोन जों गुवाहाटि थांगोन। ओमफ्राय मोना फैनायखाय जेबो ब्लग खालामबोनाय जायासै। डाइरेक्ट सिमलागुरि सफैनानैसो एसे उन्दुबोनायबो जाबाय। ओमफ्राय दा जों जाग्रा जालांसै आरोना। मा होनो जाग्रा जालांसै, ओंखामबो उखैबाय। ओमफ्राय जों मानो थांगोन दा खोन्थालांगोन लामा नायलांबानो जाबाय आरोना। बेनोसै ब्रेकफास्टआ जोंना फुरि, बेजों गुवाहाटिसिम थांसै, उफाय गैया। ब्रेकफास्ट खालामखांबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय दा थांसिगोन आरोना। जोंना बासआ नै फ्लाइअभार जाबाय, सिमलानाबो कमप्लिट। थांसिगोन र' गाखोनोसै। नाया दालां जानांगौआ बासआ बेनो। हा ओइजे 4 थाखा खुस्रा बिसोरो। दे उन्दु थांफिनसैलै जोंहा। दासो सिट मोजां मोनदों फैनायावहाय। लास्ट उनाव संख्ला फाग्लासो जागोन। बै माबाबोजोब्बाय। नायलांदो दा देखायलांसै। ISBD सफैबाय जोंहा दासो। ओमफ्राय बिनिफ्राय उबेरजों थांसै रुमसिम, फंबायनि रुमसिम। मा सामान लाबोदों, रुम शिफ्ट खालामदों। आयदाय माबाया आय' मेंलायबोजोब्बाय गारि गाखोनानै। ISBD फ्लाइअभार कमप्लिट। गोबावसै। बोरो जोंना गारियालाय दा फैया? हा गाखोबाय। रुमाव सफैबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय रुमा नायदो नै दाबो बेड जेबो बसायाखै आरोना। ओमफ्राय ओंखाम संनाय सुरु खालामसै। ओंखाम जानोसै। जाखांना मोनसे जायगायाव थांगोन। फुरा रेडि टमेट' बाथोन। उफाय गैया, ओंख्रिया दिनै टमेट' बाथोन। जानोसै आरोना। रुमफ्रा मोजाङानो। फंबायना रुमा ओरै किटचेन। थिगानो। आंबो एसे बेस्थ'मोन नालाय दा। आङो सानावहाय माबायावसो थांदोंमोन ना। टमेट' बाथोन लागावनोसै दिनै। गोसथोनायफोरबो गैया नालाय, नङाबालाय लेंहरनानै संहोजागौमोन, नङा होमबा? बेजोंनो उदै बुंहोआबा माथो उफायबाव दिनैनि दिनाव। नोंनो सोरबा सिख्लाखौ बुस्थुदो संनो थाखायल' हाबा लानांगौ नङा। बिदि सोरबा खोन्थाहरलै कमेन्टआव बिदि मोनोबा। मोनगोन आरो खिन्थु हाबा जानाय नङा। जों मा जागोन बेखौ मोनजाखागोन मिलायनाय। बेखि संसार रुइयाखैलै। ओंखाम जाखांबाय रुमाव सफैनानै गुवाहाटियाव। ओमफ्राय दा
नगाव थांगोन जों नगाव फारसे ओंखारफिनबाय दसे रेस्ट लानानै जों बहा थांगोन बेखौ देखायलांसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव थुलाजोबनानै हो ओंखारबाय जों दा लामा सिनारि मोजां देखायलांसां इन्द्र जों फैनायखौ खुसि जादोंना जायाखै नावना बुंदोब्रा जों एथ' गोजाननिफ्राय फैबाय ओमफ्राय खुसि जादोंना जायाखै फुरा सेस बाइक सालायसो जिरायनानै खिबु इन्द्र मोनाव लोगोनाव सहैबाय हा बुन्दुनि स्ट्रबेरि बागान माबे टमेट' नङाब्रा नैबे टमेट'सो बा टमेट' बागान खय बिगासे ना बारालै टमेट'खौ माबायदि गायो लोगोफोर नै नायनानै लादो एकदम प्लास्टिक खोबलायलायखायो थिगानो ओमफ्राय बैजों मा गायदों लोगोफोर जों एकदम नगाव बारबोथारनानै जवाय गामियावसो दंफैयो आरोना लोगोनाव फैदों दासो सफैनानै नै एसे दुब्लिजोंहाय थाबायबोदों आरो मा आबाद खालामदों बेखौ नायफैदों बुन्दुआ नाय टमेट' बागान बियो गासिबो माबायदि खालामो टमेट' बागानखौ बेसेबा गुवारखा सायाव प्लास्टिक खोबबाय बा जों मा